गिबियावनो आङो जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो जोंनि बर' निउज पर्टेल नोंथांमोननिसिम बेयाव सौफैनानै भारतनि राजधानी प्रेस क्लब अफ इन्डियायाव सौफैनानै बे निउजखौ लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आं बावो आरो गिबियावनो जोंनि फैबाय थानाय भारतनि जि इंडिपेंडेंस डे 75th इंडिपेंडेंस डे बे डायमंड जुबली बे भारतआ फैबाय थानाय समाव खुंगोन बेनि आगोलनो आं गिबि जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार श्रीयुत नरेंद्र मोदी जी बिथांखौ आरो बेजों लोगोसे भारतनि ऑनरेबल प्रेसिडेंट ऑफ इंडिया श्रीयुत मिसेस द्रौपदी मुर्मू आरो बेजों लोगोसे जोंनि भारतनि होम मिनिस्टार ऑनरेबल श्रीयुत अमित शाह जी बिथांमोनखौ आङो BoNSUनि जानानै आरो जोंनि मैया जोंनि दिल्लीनि राजधानीयावहाय जन्तर मन्तरावहाय सोमावसारनायाव बाहागो लाफैनाय मानगोनां जोंनि ऑल इंडिया नेशनल लीग फॉर बड'लेण्ड स्टेटहुड आरो बेजों लोगोसे जोंनि बर' राइटार्स एकाडेमी आरो बेजों लोगोसे सिटीजनशिप राइट्स फोरम आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच जों जयैनो जोंनि प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार आरो प्रेसिडेंट ऑफ इंडिया को जों बेस्ट विशेस जासिहरगोन दा जोंहा मैयाहाय जितु जोंनि भारतनि राजधानी जन्तर मन्तरावहाय जों जयैनो बर' नेशनल स्टुडेंट्स यूनियन जों आरो गासै जोंनि गोबां समाजनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरि आरो गोबां आफादफोरनि जितु जों 6 घन्टा धरना जों लादोंमोन बेयावहाय जोंनि दिल्ली पुलिसा फैनानै जोंखौ नारा नाथा जर जबस्ति होम एरेस्ट खालामनानै जोंनि जि मोनसे फ्रेम टाइम स्पेसिफिक 6 घन्टा जोंनो टाइम होदोंमोन बेखौ फोजोबहोआलासिनो बिथांमोना जोंखौ निउ दिल्लीनि साइबर पुलिस स्टेशनाव लांनानै जोंखौ जोबनानै दोनहैदों दा बेयावहाय जोंहा दिनै भारत हादर हिसाबै मोनसे बुहुमनि देरसिन मोनसे गणतान्त्रिक देश ग्रेटेस्ट डेमोक्रेसी इन द वर्ल्ड जों बेयावहाय भारतनि संविधानखौ फालिनानै जोंनि जि मोनसे फंडामेंटल राइट्स जोंनि जि मोनसे राइट टू स्पीच फ्रीडम ऑफ स्पीच बेखौ मानिनानै जोङो दिनै सोलिबोदों नाथाय मैयानि समावहाय जितु जोंनि आसाम सरकारनि आरो जोंनि BTC सरकारनि षड़यंत्र आरो जोंनि माखासे बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव फैनानै जोंनि बे मोनसे डेमोक्रेटिक भाबै जि बड'लेण्ड रायजो मोननायनि जि 6 घन्टा जि मोनसे धरना प्रग्राम लादोंमोन बेखौ बिथांमोना दिनै फोजोबस्रांनाय केन्सेल खालामनायनि षड़यंत्रखौ बिथांमोना बानायफैदों दा बेवहाय जोंहा दिनै जोंनि दिल्लीनि पुलिसखौ जों जेबो बुंनो थाङा बिथांमोना गावसोरनि डिउटिखौ बिथांमोना बानायदों नाथाय दिल्लीनि पुलिसखौ दिनै डाइरेक्टलि होम मिनिस्टारनि अर्डारै बिथांमोना जोंनि आसामनिफ्राय मोनसे दिनै इन्वेस्टिगेशन मोननानै बिथांमोना जोंनि धरनाखौ बिथांमोना दिनै डिस्टार्ब बानायफैदों दा बेवहाय जोंहा दिनै जोंनि जि मेन उद्देश्य जे जोंनि मैयानि 6 घन्टा धरना जि सोमावसारनाय बेखौ गुदि बोनानै जोङो
1967 निफ्रायनो जि बर'फ्रा मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि सिमां नुबोनानै जे 1987 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सारा बुहुमावनो जोंनि बर'फोरनि सोमावसारनायखौ मिथिसार होनो हादों आरो बेयावहाय सारा जोंनि भारत माने हादोरावहाय दिनै सोमावग्लुंनोबो हादोंमोन। बिनि उनावहाय जोंहा दिनै 93 आव BSc 2003 आवहाय BTC 2020 आवहाय जोंहा मोनसे बिटिआर काउन्सिल मोननो हादों। दा बेखौ नोजोर बोनानै जों नुबोदों जे बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि बे थांखिखौ होआलाबानो बे मोनसे फिसा जि काउन्सिल होबोदों बे काउन्सिला मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि हारिनि रैखाथि बर'फोरनि राव हारिमु धोरोम रैखाथि होनो हाबोआखै आरो बर'फोरनि जि मोनसे राजनीतिक अधिकार पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशन जि बर'फोरनि मोनसे दि अट'नमि दिनै बेखौ बिथांमोना होनो हाबोआखै। जोंनि गासैबो राङारि जौगानाय जोंनि समाज दानाय जोंनि फरायसानि समस्या जोंनि देहानि दिनै फाहामथायनि समस्या गासैखौबो बे मोनसे काउन्सिला दिनै आलादा रायजोनि जि मोनसे होबोनाय माने पावार बे पावारखौ दिनै होबोनो हायाखै। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा मैया जन्तर मन्तराव 6 घन्टा मोनसे मेगा धरना जों लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि अल इन्डिया नेशनेल लिग्स फर बड'लेण्ड स्टेट आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच आरो बर' राइटार्स एकाडेमि आरो जोंनि सिटिजेनशिप राइट्स फराम जों जयैनो आरो बेजों लोगोसे जोंनि गोबां रिटायार्ड अफिसार्सफोर जोंनि गोबां मेलेमजिबि इन्टेलेक्चुवेलफोर जों गासै जोंनि फरायसाफोर जोंनि रायजोफोरजों जयै मैखोमै जोङो दिनै मैया जोंनि धरनाखौ जोङो आवगायनानै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांनि चिफ सेक्रेटारि बिथांनो जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ गथायनो हादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि बे थांखिखौ जोङो दिनै ब्लेसिं इन डिसगाइज जोंखौ जि इसोरा जोंखौ बोर होबाय जि जोंखौ दिनै नाख्रेबबाय जोंनि लाइमोनफोरखौ जि मोनसे थुलुंगानो होनो हानाय बांसिन स्पिरिटखौ होबाय होननानै जों सानदों। मैया जि जोंखौ दिनै नाख्रेबनानै जि जोंखौ दिल्लीनि साइबार क्राइम पुलिस स्टेशनाव लांनानै जोंखौ जोबथेनानै दोनहैबाय बियो नाथाय जोंनि थाखाय जेननाय नङा नाथाय बियो जोंनि थाखाय बर' जातिनि थाखाय मोनसे देरहासारनायसो होननानै जों लादों। मानो होनब्ला बिनिफ्रायनो जोंनि जि मोनसे ब्रैथि खेब जि बड'लेण्ड दावहा बे दावहाया जोंनि बर'नि जारिमिनाव सबसे देरसिन दावहा जानो थांनायनि मोनसे आगान होननानै जों दिनै हमनानै लादों। दा जोंहा मैयाहाय जि दिल्ली पुलिसा जोंखौहाय 6 घन्टानि प्रग्रामावहाय 2 घन्टानि गेजेरनिफ्रायनो जोंखौ मोनसे माने हम एरेस्ट खालामनाय पलिसिखौ बिथांमोना लादों। बियो जोंनि थाखाय जोबोद आनफर्चुनेट। मानो थाखाय जोंहा दिनै भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि बुहुमनि देरसिन मोनसे गणतान्त्रिक हादोर बेयावहाय जोंहा फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै राइट टु फ्रिडम अफ स्पिच जोंहा दिनै दं। जोंनि साननाय हनाय जोंनि लुबैनायखौ जोङो दिनै माने बिनो हानाय जोंहा मोनसे अधिकार दङ। बेखौ नाथाय मैयानि समाव जोंनि भारतनि जि मोनसे गणतान्त्रिक मोनसे जि महर बेखौ जों मैया जोबनायखौ नुनो मोनदों। जोंहा दिनै जों सानदों जे जों सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आसामनिफ्राय जोंनि BTC काउन्सिलनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै बिथांमोना आरो माखासे बर'नि माहारिनि आफादफ्रा दिनै जोंनि जि मोनसे पुलिसनि पारमिसन बे पारमिसनखौ बिथांमोना दिनै बंग खालामफैदों दिनै केन्सेल खालामफैदों। दा बेवहाय जोङो नाथाय जेनाखै बेवहाय जोङो जोंनि जि मोनसे थांखि लानानै फैदों बे थांखिखौ जोङो जाफुंसार होनो हादों आरो जोंनि जि मोनसे टारगेटमोन बे टारगेटआ सारा बर' रायजोनि सारा बर' हारिखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोरनि थाखाय देरहासारनाय जानो हादों होननानै 100% कनफिडेन्स मोनदों। नोंथांमोना जेब्ला थानायाव लांजादोंमोन जेब्ला प्रटेस्ट खालामबाय थानाय समाव नोंथांमोना माबाफोर हाराहास्ति पुलिसजों होजादों नामा? जोंखौ जि दिल्ली पुलिसा जि लांदों बिथांमोना गोसो गैयाब्लाबो हाइ कमान्डनि जि अर्डार बिथांमोना मानिनानै गावसोरनि
मावनांगौ खामानि बादि जोंखौ हम आरेस्ट खालायनानै जे पुलिस स्टेशनाव लांदों बेवहाय बिथांमोना जेबो जोंजों पार्सनेल दुश्मन गैया बिथांमोना जोंखौ मोखां नायै नायै गोसोआव मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोना बे भारतआव बे मोनसे आन्दलन खालामनो मोननाय जि मोनसे प्रभिजन दं बिथांमोना बेखौ जोबोद मोजाङै मिथिगौ मानो होनब्ला बिथांमोना जि मोनसे एरिया जन्तर मन्तर एरिया बे एरियायाव गोबाव बोसोरनि आगोलनिफ्रायनो बिथांमोना साख्रि मावनानै बे ओनसोलनि बारहावाखौ थासारिखौ मिथिगौ बिथांमोना जोंनो दै लोंनाय होफैदों दिनै ओंखाम जानायनि सुबिदा होदों आरो दिनै जारिमिनारि जि मोनसे थाना सिङावहाय दिनै जोंनि बर'नि हारिमु दिनै बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बेखौ जोङो दिनै दिन्थिफुंनो हादों बेयाव जोंहा दिनै जोबोद गोजोननाय दं जाय जिनिसा जारिमिनाव जाफेराखै बेखौ जोंनि दिल्ली पुलिस बे बिथांमोना थाना सिङाव बे जोंखौ माने पारफरमेन्स खालामनो दिनै बिथांमोना सुबिदा होदों बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद भिडिअ लादों बिथांमोना जोंनि जि खस्थ' आरो दुखुखौ नुनानै बिथांमोना निस्सय गोसोआव गाबखांनाय फैदों बेवहाय जोंहा दिनै सासे जोंनि फंबाय जाय बिथाङा पुलिसजों नारा नाथा जानायावहाय आरो बिथांनि आखाइया दिनै लोरिदों आरो बेवहाय बिथां पुलिसफ्रा फैनानै माखासे मेडिसिन मलम तलम बेन्डेज बिथांमोना फाननानै होफैदों जोंखौ मोजां ट्रिटमेन्ट खालामदों जितु जोंनि डिमान्डआ जेनुइन डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ लेजिटिमेट डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ मोनसे कनस्टिटिउसनेल डिमान्ड जितु जोंनि डिमान्डआ मोनसे हिस्ट्रिकेल डिमान्ड होननानै बिथांमोना मिथिनो मोनदों When you were submitting the memorandum, what was your response from the President of the member? A memorandum that we have submitted yesterday to the Chief Secretary of the Prime Minister Office. He has responded positively and he has given the words that he will be presenting to the Prime Minister of India and we are very hopeful that our demands that we have been submitted to the Prime Minister, to the Chief Secretary of India will be a fruitful one. जो बॉर्डरलैंड में काफ़ी टाइम से बॉर्डरलैंड की डिमांड हो रहा है लेकिन रिस्पॉन्स अभी तक नहीं मिले बाकी फॉर एग्जांपल जैसे तेलंगाना जब उन्होंने रिक्वेस्ट किया था बाकी दूसरे सेपरेट स्टेट के लिए उन लोगों का तुरंत एक्सेप्ट हो गया लेकिन आसाम का जो बीजीआर के लिए बॉर्डरलैंड सेपरेट होना चाहिए अभी तक क्यों नहीं हुआ और सरकार ने अभी तक क्यों उसका रेस्पॉन्स क्यों नहीं दे रहे अब क्या कहना है Bodos are demanding separate state Bodoland since 1967, but the consecutive central and state government has failed to provide the state the demand Bodoland separate state. And I feel this is the weakness of the Bodo leaders. This is the failure of the Bodo leaders. They have failed to commit themselves to the mission, to the target of creating Bodoland separate state. We have been witnessing since 1967 many states within Northeast like Mizoram, Meghalaya, like Arunachal Pradesh has been granted, but the long-standing demand Bodoland separate state has not been given to us. Instead of giving Bodoland separate state, they have given alternative small councils which failed to provide the safety, security and the long-standing political aspiration and autonomy of the Bodo people. And recently in 2000 we have witnessed Jharkhand and Chhattisgarh has been given as a separate state by dividing like Maharashtra, Odisha, like something like that. And recently we have witnessed that Telangana state has been granted in Andhra Pradesh. Now, Bodoland separate state, which is one of the oldest demand in India by the indigenous tribal people in Assam, has not been given. And this time, this is the result why Bodo National Students Union has revived again to demand for the creation of separate state, Bodoland. Unless and until if this separate state Bodoland is not granted to the Bodo people, the movement, the
struggle will continue, and our new generation of Bodo youths will continue to fight for attaining our desired goal, that is separate state Bodoland. दा गोबां जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'आ गावजों गावनो गोबां माने कनफिउसनाव फैबाय जेरै गोबां समनि बड'लेण्ड दाबिबोदोंमोन गोबां समनिफ्राय थगायजाबोबाय बेनि गेजेराव सोरबा आबसुआ ओंखारबाय आबसुआ प्रमिस खालामबाय रायजोफोरखौ जों बड'लेण्डखौ लाबोथारगोन न' बड'लेण्ड र' रेस्ट होनना बुंबाय दा बेनि गेजेरजों बिसोर सिरि थानानै गोदान BoNSU आफादा सोमजिनानै बड'लेण्ड लाबोनो नागिरदों दा बेयाव रायजोफोरा गोबां कनफिउजन जादों बिसोरखौ थगायगोन नामा होननानै गोबां कुइसन फैदों नोंथाङा मा पाब्लिकनि मेसेज हरनो सानो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा जों unity through struggle जों बे मोनसे पलिसिजों जों आवगायबोदों बे बै समनिफ्रायनो जों नुबोदों जेब्ला बर' आन्दलन जाबोदों 1967 निफ्राय बर'फ्रा दिनै मालाबाबो मोनसे खौसे प्लेटफर्माव फैनानै जों आलादा रायजो दाबिनायखौ नुवाखै माखासे पलिटिकेल डिफारेन्सेस थानानै बेफोरबायदि मोनसे डिभिजिभ पलिसि फैनायाव दिनै मोनसे कमन प्लेटफर्माव फैनानै दाबिनो हायाखै नाथाय BoNSUआ दिनै बै माखासे थांनाय समफोरनि बै भुलफोरनिफ्राय दिनै जोङो सोलोंनानै फैबाय थानाय गोदान जोलै आरो जोलैसाफोरखौ ज' खालामनानै जोंनि ब्रैथि जि मोनसे बड'लेण्ड डिमान्ड बे डिमान्डखौ जों लांनायनि पलिसिखौ जों लादों आरो थांनाय समफ्रावहाय जोंनि बर'फ्रा जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि जि फेलियर जि भुल बे भुलखौ नायनानै दिनै मोनसे गिखांनाय फैदों बे फैबाय थानाय समाव BoNSUआबो थांनाय माखासे माहारियारि आफादफोर बादि बर' जातिखौ थगायबावगोन नामा दा थांनाय समफ्राव जों नुदों जोंनि बर' आलादा रायजो जि बर'फोरनि देरसिन सिमां बेखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय गोबां बर'फोरनि गेजेराव गोबां मुं लानानै आफाद माहारि आफाद लानानै आर्म स्ट्रागलनि मुं लानानै बिथांमोना दिनै दावहा नांबोदों भारत सरकारजों नाथाय मोनसेनिफ्राय मोनसे सम बारनानै बिथांमोना साक्सेसफुल जाबोनो हायासै सोरबा बादिया दिनै सारेन्डार जाबाय सोरबा बादिया दोनथ'बाय सोरबा बादिया खासि बिसि दिनै असमियाफोरनि फाव फान्दायनायाव थगायजाबाय सोरबा बादिया सोरनिबा माहारियारि आफादफोरनि जेनेबा दिनै माने पलिसि षड़यन्त्रआव दिनै बिथांमोना मेगन मेसेबनानै सुक्तिखौ होनांबाय दा बेफोरबायदि जिनिसा जानानै फैनायाव जोंनि माहारियारि जोंनि बर' जातिफ्रा निस्सय मोनसे गोनो गोथोआ फैगोन नाथाय आं दिनै BoNSUनि जानानै जों दिनै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरो बर' जातिखौ मोजां मोनग्रा गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो लुबैदों दिनै प्रेस क्लाब अफ इन्डियानिफ्राय निउ दिल्ली जोंनि भारतनि राजथावनिफ्राय बे BoNSUआ दिनै बर' जातिखौ इउनिटि थ्रु स्ट्रागलनि गेजेरजों जों खौसे खालामनानै आरो फैबाय थानाय गोदान जोलैसाफोरखौ जोङो मोनसे जौस्राङाव लाबोनानै जोंनि लास्ट फाइट जोंनि जोबथा जोंनि बर' आन्दलन जाय आन्दलनखौ जोङो लांनानै जोङो दिनै आलादा रायजो बर'नि देरसिन जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो दिनै दावहा नांलांगोन जों जानजि खारफागोन What is your next plan? Like when you are planning to come back to Delhi for the separate state movement demand? Now next our next step will be discussing with our seniors, revolutionaries, with our civil society, how to move on, how to go ahead. दिनै जोङो जोंनि जि मोनसे थांखिखौ आवगायनायाव जोंनि समाजारि सिभिल ससाइटिनि गेजेरजों आरो थांनाय समफोरनि जि सेनियर्स आन्दलनकारि जाय सार बिथांमोनजों जयैनो जों सावरायनानै जोंनि आन्दलनखौ जों माने स्ट्रं भाबै जों डेम'क्रेटिक भाबै जों फिजिकेल मुभमेन्टनि अनगायैबो जों इन्टेलेक्चुवेल जि मुभमेन्ट बेखौ लांनो थाखाय जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों सम आरो बोथोरनि गेजेराव जों बेखौ मावलांगोन जोङो दिनै मेन्टेलि प्रिपेयार आरो जोंनि एक्शन प्लाना रेडि जोब दा जोंनि सम आरो बोथोरा जोङो फैबाय थानाय समाव मोनसेनिफ्राय मोनसे खाबु लानानै जोङो आवगायलांनायनि प्रसेसखौ जों जयै बानायलांगोन
दा नोंथांमोननि बे बड'लेण्ड सिभिल सार्भिसआव नोंथांमोना जोंनि बिटिआरनि बाहेरा बबे सिमासिमखौहाय लानानै दाबिखौ खालामनाय जागोन? जोंनि जे मोनसे BoNSUनि आरो जोंनि माखासे जोंनि रिभलिउसनारि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय लं स्टेन्डिं डिमान्ड अफ द बर' पिपल आलादा रायजो सोरजिनाया सिमनाया जाहैबाय जोंनि सोनाब संकस दैसानि फ्राय लानानै सानजासिम सरियासिम आरो ओरै साहा हिमालय हाजोनि आफां आरो अरुणाचल हाजोनि आफां आरो बुरलुंबुथुर दैसानि साहा बे जोंनि मोनसे प्रप'ज बड'लेण्ड एरिया जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियानि अनगायै जाय बर'फ्रा आसामाव थालांगोन जोंनि बे बिथांमोनखौ जोङो दिनै जि मोनसे काउन्सिल मोनदों बे काउन्सिलखौ आपग्रेड खालामनानै 6 शेड्युल मोनसे काउन्सिल होलांनायनि जों पलिसिखौ जों लाफादों आरो बेजों लोगोसे माखासे बर'फोर जाय बर'फ्रा दिनै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासाव अट'नमास काउन्सिलाव गोलैगोन बिथांमोनखौ हाजोनि एसटि होनायनि जि मोनसे पलिसि बे पलिसिखौ जों बिथांमोननो जों होलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आलादा रायजो मोनखाङोब्ला बर'फोरनो थाखाय जि मोनसे जोंहा जे जोङो बर'फ्रा रायजो दंमोन जों राजा दंमोन जोङो सान्थ्रिफोर दंमोन जों दावहारु जाथि हिसाबै जोङो मोनसे भारतनि इन्डियान आर्मियावहाय आलादा मोनसे बर' रेजिमेन्ट सोरजिनायनि जे मोनसे दाबि बे दाबिखौबो जों समान समानै जोंनि बे मोनसे गोदान ब्रैथि खेब जि बड'लेण्ड मुभमेन्ट बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जों लाफादों दा जोंनि जि मोनसे लकेशन बाउन्डारि बे बाउन्डारिया क्लियार आरो बेनि गेजेरावनो थाबोनाय बर'फोरखौबो जों बिथांमोननि थाखाय थांनानै थानायनि बे बुहुम बिखायाव बे मोनसे पलिसिखौ परिबेसखौ जों बानायनानै जाबोदों। मैया थांनाय सानाव जेब्ला निउ दिल्ली जन्तर मन्तरावहाय प्रटेस्ट खालामदोंमोन नोंथांमोना जेब्ला पारमिसन ग्रान्टेड जानानैबो 6 घन्टानि गेजेराव 2 घन्टायावनो मानो होखांजाखो बेनि कुइसनखौ रायजो राजाफ्रा गोबां कनफिउसन जादों एसे फोरमायहरनाय दा जोंहा जोंनि जन्तर मन्तरनि जि मोनसे 6 घन्टा मेगा धरना प्रग्राम बे प्रग्रामखौ जोङो जोंनि जन्तर मन्तर ओनसोलनि जि पुलिस स्टेशन बे पुलिस स्टेशनाव थांनाय जुलाइनि 25 तारिखनिफ्राय जोंनि सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव थाफायनानै माखासे पेपार वर्कसखौ मावफैदों आरो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि सेंग्राफोरनो जि मोनसे पारमिसन जि मोनसे एप्रुभेलखौ दिनै बिथांमोना जोंनि 8 तारिख आगस्टआव फैनायनि जोंखौ खुंनायनि जि मोनसे माबाखौ परिबेसखौ जोंनो होदों बे 8 तारिख जे जों पारमिसनखौ मोनदों बेखौ जोङो बेस खालामनानैसो जोंनि सेंग्राफोरखौ दिल्लीसिम सौफैनानै दिल्लीयाव थाफैनानै दिनै आलादा रायजो सोमावसारनायनि पलिसिखौबो जों होदों नाथाय बेवहाय हठात जोंनि दिल्ली पुलिसा जोंनि सेन्ट्रेल हम मिनिस्ट्रिनि डिरेक्सनाव बिथांमोना उफाय गैयैयाव जोंनि बे धरनाखौ दिनै बिथांमोना इनकमप्लिट बानायनायनि जि परिबेसखौ बिथांमोना दिनै माने पारमिसन मोनखांनायखौबो दिनै बिदि मोनसे गुलाय गुजाय खालामनो बिथांमोना खालामनांगौ बायद' जादों आरो बेवहाय मानगोनां बर' जाथिखौ मोजां मोनग्रा गेदेमा बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंदों दि जोंनि आसामनिफ्राय जिथु बड'लेण्ड डिमान्डखौ बर'फोरनो बड'लेण्ड रायजोखौ दिनै जाफुंसार होनो बाजाग्रा मेगन गोसा गोसो गैयै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोननि डिरेक्सनाव आरो बे आसामनि चिफ मिनिस्टारजोंनो दिनै लोगो नांनानै सरकार दानाय जोंनि बिटिसिनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जयै गावसोरनि माखासे राजनितिक मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दिनै जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौ दिनै दिल्लीनि जे हम मिनिस्टार बिथांमोनजों लोगो हमफैनानै बिथांमोनखौ इनफ्लुयेन्स खालामनानै बिथांमोना जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ फेलें खालामनो थाखाय पुलिस प्रशासनखौ बाहायफैदों आरो बिथांमोनजों माखासे माहारियारि बर' आफादफोरबो दं बिथांमोनाबो जयैनो लोगो नांनानै जोंनि बर'फोरनि जि मोनसे जेनुइन डिमान्ड बे डिमान्डखौ बिथांमोना जाफुंसार होआ होननानै दिनै दिल्लीनि हम मिनिस्टारजों सावरायनानै दिल्ली पुलिसखौ बाहायनानै दिनै बे माने मोनसे खैसार आरो पुलिसखौ बाहायदों। जिखिनि घटना जाना थांबाय जेब्ला पुलिसफोरा गासै पाब्लिक आरो गासैबो लिडारशिपफोरखौ लानानै खानो थांनायाव
रायजोफोरा बुंदोंमोन कि बिसोरखौ माला एगारनाय जागोन रायजोफोरा बे आनसारखौ लुबैदोंमोन नोंथांमोना पाब्लिकखौ एसे खोन्थाहरदो मा समाव गनायमोन दा जोंहा जोंनि जन्तर मन्तरनि 6 घन्टा जे मोनसे मेगा धरना प्रग्राम बेयो 10टानिफ्राय 4टासिममोन दा 10टानिफ्राय 4टासिम जानायावहाय जोंहा 6 घन्टानि उनावहाय जोंखौ मथा मथि 2 घन्टानि गेजेराव बिथांमोना लांदों जिहेतु जोंहा 4 घन्टासिम जोंहा दिनै थानांगौ 4 घन्टानि जि प्रग्राम बे प्रग्रामसिम जोंखौ दिनै 4 घन्टासिम बिथांमोना हम एरेस्ट खालामनानै दोनदों आरो माखासे प्रसेस बे प्रसेसनि गेजेराव 5टासोआव जों गदों बेवहाय जोंहा दिनै माखासे जोंनि बर' जाथिखौ मोजां मोनग्रा मानगोनां जोंनि सानसुमा सार बिथांमोनजों ज' गोदो मावबोनाय जोंनि महाराष्ट्रनि MP जेरै रामदास आठवाले बिथाङा दिनै मानगोनां जोंनि सानसुमा सारमोनजों जोंनि सिनियर दैदेनगिरि बिथांमोनजों आरो जोंनि BoNSUनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोनजों माने जाय बिथांमोना हम एरेस्ट जायाखै दिनै सावरायलायनायनि गेजेरजों बियो पुलिसखौ बुंनानै जोंखौ दिनै बिथाङा जोंखौ बासायदों बिथाङा जोंखौ फ्रि खालामदों दा बिथांखौ जोङो दिनै बर' माहारिनि जानानै जों रोजा रोजा धन्यबाद जायो जों सानदोंमोन जे जोंहा बर'आ सासे MP दं पार्लियामेन्टआव बिथाङा जोंखौ खबर लागोन बर' जातिनि सार्थआव बर' जातिनि गेदेरसिन जि सिमां बेखौ मोगथां महर होनायाव जाय जोंनि बर' लाइमोनफ्रा जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा खस्थ' मोनबाय बेखौ बिथाङा फंसे आवाज होगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथांमोना जेबो खबर लाफैयाखै जों सानदों फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो जातिनि थाखाय दिनै MP जानानै मावलांगोन होनना जों आसा खालामो माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे BoNSU आफादा रायजो राजाखौ भाइरास बा जिगाबनि अर बायदि जागोन नामा BoNSU आफादा बिदि होननानै माखासे दैदेनगिरि आरो ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो दा नंगौ जेब्ला मैदेरा थाबायलाङो अब्ला माखासे फिसा फिसा सैमाफ्रा अबावबा उसुं गुदियाव थानानै सोङो सोरबा गावसिनि आदारखौ सेजानो गोनानै आरो सोरबाया अबावबा औवा हासुं गुदियाव थानानै सोङो गिनानै सोङो दा बेबा मा खालामफैगोन होननानै नाथाय जै BoNSUआ स्टेन्ड जादों बे जाबाय मैदेर बादे मोनसे स्टेन्ड जादों जों जि लामाजों थाबायदों बे लामायावनो गासैबो जिब जुनारानो सोमलांगोन निस्सय बे जागोन नाथाय BoNSUआ दिनै बुजिनानै थांनायफोरनि जे जारिमिनाव भुल जालांबाय बे फैबाय थानाय बर' लाइमोनफोरनि इयुन जोलैनि थाखाय जे मोनसे फिउचारखौ नाहरनानै जोङो दिनै मोनसे सिन्था खालामनानै जोङो BoNSUखौ दानाय जादों आरो बे BoNSUखौ दानायाव मानगोनां जोंनि बारग' जोंनि रिभलिउसनारि दैदेनगिरि गावखौ बाउसोमग्रा जातिनि थाखाय हाथियार लाग्रा जातिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान दिनै सेक्रिफाइस खालामबोनाय मानगोनां जोंनि SK बसुमतारी सारमोन दाउदाव दिग्रेब सारमोन दिननाथ सारमोन जोंनि अमर सिंह सारमोन दिनै मालती मेदाममोन आरो दिनै जोंनि बारग' एक्सबिएलटि बिथांमोन बारग' NDFB बिथांमोन बारग' भलन्टियार्स फर्स बिथांमोन आरो गासै बारग' बै समनि माने एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायलायनायनि गेजेरजों आरो माखासे जोंनि जाखांफुनाय जोंनि वेल एजुकेटेड जोंनि बर' लाइमोनफोर दिनै बिथांमोनजों जों सावरायलायनानै जों मोनसे थिरांथा लादों जों जि पजिशनाव दं सोरबा बादिया दिनै कलेजाव लेक्सारार मावनाय दं सोरबा बादिया LLB जोब्बाय प्रेक्टिस खालामदों कर्टआव सोरबा बादिया गोबां माने हाई क्वालिफाइड माने सोलोंथाइ लानानै बिथांमोना दङ जों